जे एबसु आरो नोंना इउपिपिएल बेकग्राउन्डनि मानसिफ्रा होनबाय थादों आरो बिथांमोना होनदों जे आन्दलन खालामलायदों जोङो होनदों 125 दा डाइरेक्ट फान्डिं मोननायनि जुनै मानो आन्दलन खालामलायनांगौ बेखौथ' भारत सरकारा लाखाबाय प्रथमते नोंथांमोनखौ धन्यबाद जासिग्रोबाय सम आरो थासारिखौ नायनानै दानि बोथोरा इलेक्सन बोथोरखाय दा जोंबो मोनसे दल अर्गानाइजेसनखौ लिड खालामोखाय जोंनि DJP दुवारान्चल जन परिसंघम DJP आफादनिफ्राय आलादा रायजो बिग्रा दुवारान्चल प्रदेश बिग्रा दलनिफ्राय जोङो गोबां दानि सम आरो बोथोरखौ सालिजारि खालामनानै नायबाय जे गणतान्त्रिक देशआव राजनितिकजों लोब्बा बा राजनितिकखौ नोङो नागारनानै जों बे जोंनि गणतान्त्रिक देशआव थानो हाया जिखिजाया जोङो मरेल सापर्टखौ होनजासै लोगोसे जोङो दिनै थिरांथा लाबाय जे फैगौ बिसायख'थियाव जे एसेम्बलि इलेक्सन जानो थांगासिनो दङ फैगौ समाव 9 तारिख दा बे एनडिए बा BPF दोलोखौनो जोंनि दलनिफ्राय जों सावरायलायनानै गथाय जोंनि जेसेबां बिटिसि एलेखानि जेसेबां दुवारान्चल प्रदेश डिमान्डखारि जायफोर मेम्बार्स बा सदस्यफोर दङ जोङो बिथांमोनखौबो खावलायहरगोन जे जेन' BPF दोलोजोंनो जाय जेरखम हायो फिजिकेलि अर मरेलि सापर्ट जाय रखम हायो जोंनिफ्राय खामानिखौ जों मावनो बिथोन हरनाय जाबाय लोगोसे जोङो नुदों रायजो राजाफोरखौ बेखौनो जों खावलायफागोन जे जोंनि बिटिसि हालामाव जे 15टा गासै दङ MCLA LAC जे दङ माबा सिटफोर बेहाय जोङो अल्टारनेटिभ पार्टि आरो जेबो नुवाखै मानोना BPF दलोआनो थांनाय समाव नोङो हारसिङैनो जेरखम नोङो मेजरिटि भट लानानै बिटिसिखौ सालायदों लोगोसे दा नोंथांमोना मिथिगौ बिथांमोना इन्डियाआव दंफायो गथै BJPनि जेसेबां वार्कारफोरजों लोगोसे जेसेबां सापर्टार आरो गोबां दोलोनिफ्राय गोबां दल बाग्रायना फैनायफोरखौ नुनो मोन्दों गिदिर गिदिर लिडारफोर गिदिर गिदिर दैदेनगिरिफोरा दिनै BPFआव जइन जानानै दङ थ' बेफोरखौ नोजोर होनानै जोङो होनदों जे गावबागाव भटखौ गुबुन दोलोनो माने होस्लायस्लाय जे नोंनि भटआ जेन' जे जायगायाव गोग्लैयोबा खामानियाव होयोबा देरहानानै बा बे एलेखाखौ जायफोर खुंथायाव खुंगासिनो दङ बे दोलोनोनो जोङो गावबागाव भटखौ कास्ट खालामनो जुनै खावलायहरनाय थाबाय मानोना ओंथि गैया दिनैनि दिनाव जोङो गासिबो नोंथांमोना नुगासिनो दं ससियेल मिडियाआव जायनि जुनै जोङो गथै रायजो राजाफोरखौ खावलायगोन गावबागाव भटफोरखौ नस्थ' खालामालासे जेराव होयोब्ला नोङो खामानि होगोन बा देरहानाया फैगोन जायफोर नोङो जे खुंथायाव दङ बे दोलोनोनो होनो जोङो जोंनि दोलोनिफ्राय खावलायनायखौ जासिहरबाय आरो लोगोसे जोङो बेखौबो नुदों जे ससियेल मिडियाफ्राव जे कयेकटा माने प्रसारखौ जों नुदों जे 125 दा एमेन्डमेन्ट जे भारत सरकारनि 2019नि जे बिल दा बिनि सोमोन्दै जोंनि मानसिफ्रा अनेक कनफिउज आरो दा जों बेखौबो होनफानो नागिरदों बेयो नोंगौ मोनसे एमेन्डमेन्ट जानो थांगासिनो दङ बेयो बिला जाहैबाय 2019निनो आरो आं आगोलनिफ्राय बुंबोबाय थादों बे बिला त्रिपुरानि राजा प्रद्युदेव बर्मा बिथांनि नारसिननायाव जेरखम जोङो डिभाइड आसाम 50-50 रायजो नांगौ होननानै 40-50 बोसोर आन्दलन खालामबोदोंमोन थिग बिथांमोनाबो रायजो मोनखांनायनि उनाव त्रिपुरा मोनखांनायनि उनाव 6 सिडुलफ्रा बिथांमोना गाग्लोबजानायखाय गुबुन हारिफोरजों ना माने मा होनो इनक्रोचमेन्ट जाजोबनानै बा नोङो बायरा हादोरनि बांलादेशिफोर फैनानै गाग्लोबजोबनायलाय बिथांमोना 6 सिडुलखौनो सालायनो हाया जादों गावनि रायजोखौनो दा बेखौ लानानै बिथांमोना 35 बोसोरसो आन्दलन खालामदों डिमान्ड खालामदों भारत सरकारनाव जे जोंनि 6 सिडुलफोरखौ मोजाङै सुद्रायना होनांगौ दं मानोना बेवहाय लोरबांथि दं जायनि जुनै बिथाङा BJP हाबगुलायनानै 2014नि खासाखासि बिथाङा 2019आव बे भारत सरकारखौ नारसिननानै BJP गभर्नमेन्टखौ बे बिलखौ लाहोदों आरो बिथाङा लोगोसे दा बिथांनि पजिशना पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ बे एमेन्डमेन्ट जागोननि चेयारमेन 125 दा एमेन्डमेन्ट जागोननि पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ ट्राइबेल बिथाङा ट्राइबेलखाय बेखौ चेयारमेन दोननाय जादों भारत सरकारनि बा रिप्रेजेन्टेटिभफोर दंबाव दा बे जिनिसा मोनसे पिरियड सोलिगासिनो दङ मोनसे मेम'रेन्डाम जों होखांबाय अलरेडि मानोना बेखौहाय ट्राइबेलफोरनाव बिनाय जादों जे नोंथांमोननि एलेका 6 सिडुलखौ मा रोखोम खुंथाय खुंजानो लुबैयो दा बे मोनसे जों चान्स मोननायलाय जोङो थांनाय बोसोरावनो बे मेम'रेन्डामखौ होनाय जादों बेहाय गथै जोंनि बर' हारि थामोन्था रैखा खबसनि गोबां बाथ्राफोर दङ दा जों बेखौ मोजाङै मोनसे मेम'रेन्डाम होनाय जाबाय लोगोसे
दा जोङो खोनानो मोन्दों जे जिनिसा मोनसे आराव माने भुवा प्रचार खालामनाय आरोखि गोदाव सोराव जे बे 125 जाब्ला बिदि जागोन एरखम जागोन हेन जागोन जेखिया जाया मानो जोङो होनदों मोजाङाथ' बिनि गेजेराव गाज्रिबो दङ दा बे गाज्रिखौ जोंनो नाङा होनबानो जाबाय मेमोरेन्डामाव नोंथांमोना मानोना बिदों बे जिनिसखौ सुद्रायनाय एमेन्डमेन्ट मानेथ' सुद्रायनाय बे 125 दा एमेन्डमेन्टआ मोनसे सुद्रायनायसो मा रोखोम नोंसोर खुंथायखौ खुंजानो लुबैदों जोंथ' बुंदों बर' आरो कास्टमारि ल'नि तेहेद जोंनो जोंनि 6 सिडुलखौ नांगौ खुंथाय गोहोखौ दा बे आरो लोगोसे बे 6 सिडुलाव जोङो मा बिखो जों बेखौबो खोन्थानो लुबैदों जोङो डाइरेक्ट फान्डिंखौ बिरोधिता खालामाखै आर्टिकेल 280 बेयो जाहैबाय कनसलिडेटेड फान्ड स्टेटनोसो फान्डिं जायोमोन डाइरेक्ट बे दाबो सोलिगासिनो दा बेखौ भारत सरकारा 6 सिडुलफोरनोबो मोनसे हरनायनि ब्रेकआप खालामनानै एमेन्डमेन्ट खालामनानै कनसलिडेटेड फान्डखौ जेन' काउन्सिलनोबो मोनसे ब्रेकआप खालामना हरनो हायो डाइरेक्ट फान्डिं बे मोजां दा जोंनि 6 सिडुला आर्टिकेल 270 नि थ्रु थारमाने जेसेबां 6 सिडुल 10टा दङ बियो आर्टिकेल 270 नि सिङाव लिरजासिगोन आरोमा बेबो एमेन्डमेन्ट जासिगोन ओरैनो अट'नमास स्टेटआथ' ओरैनो आर्टिकेल 244 एआव जायो दा 6 सिडुलफ्रा जागोन आर्टिकेल 270 नि 2आव जासिगोन आरोमा दा बे गासैबो सोलाय सोल' जानो थांगासिनो दङ आरो मोनसे खोथा होनदों 60टा समस्तिनि खोथा 60टा समस्तिया जायफोर एक्जिस्टिं सलायनानै दङ काउन्सिलखौ बिथांमोनखौ लानानै रिप्रेजेन्टेटिभफोरा बे 60टा समस्तिखौबो दागोन मानोना सरकाराव थानाय मानसिफोरखौसो लानानै दागोन सरकारि खामानि नालाय बेखौथ' नोङो सोरबा दल संगठन जोंखौबो लिंहरा सोरबा नोङो सरकाराव गैयै दल संगठनखौथ' लिंहरा दा बेवहाय जेबो गिनांगौ गैया जाय सरकाराव दं बिसोरनो सेन्ट्रेलनि जायफोर रिप्रेजेन्टेटिभ दङ बिथांमोनखौ लानानै बे डिलिमिटेसन 60टा समस्ति बानायगोना बिथांमोनखौ लानानै जागोन बेयाव सरकार बायनायनि खोथा फैया मिन्थिबायना बे इलेक्टेड 5 बोसोरनि जुनै मोनसे बिथांमोना सरकार दाबाय बे 5 बोसोर थांगोन बिनि उनावसो हयथ' नोङो 60टा समस्तिया जाफुंहैयोबा बै समाव 5 बोसोर थामसा जोबखांनानैसो बे 60टा समस्तिनि जुनै मोनसे गोदानै एसेम्बलि इलेक्सन जागोन थारमाने आफ्टार 5 इयार्स दा लोगोसे बेवहाय जोङो होनबोबाय थादों जे एबसु आरो नोंना इउपिपिएल बेकग्राउन्डनि मानसिफ्रा होनबाय थादों आरो बिथांमोना होनदों जे आन्दलन खालामलायदों जोङो होनदों 125 दा डाइरेक्ट फान्डिं मोननायनि जुनै मानो आन्दलन खालामलायनांगौ बेखौथ' भारत सरकारा लाखाबाय दा नोंथांमोना बिनि जुनै लामायाव राजि माने हाइरडआव ओंखारलांनानै धरना बा गारि ब्लक केस खालामनायनि दरखार गैया दा खिन्थु आसल खोथा बेसो बिथांमोना बिटिआरखौसो बै सुद्रायनायनि नामाव 6 सिडुल बिटिआरखौसो सोनो खायदा लागासिनो दङ बुजिबायना जों होनदों ओंखायनो जेनेबा नोंथांमोना मेमोरेन्डाम होबाय जों होनाय बादि बिसोरबो होनानै दं दै ओमफ्राय ओरैहाय नोङो इउनाइटेड ट्राइबेल फरामनिफ्रायबो होनानै दं ओमफ्राय मोनसे जेब्रादानि दल दङ बिथांमोनाबो होनानै दं बनसुआबो होनो हायो एक्स बिएलटिआबो होनो हायो बाथौआबो होनो हायो जेसेबां बर' जातीय दल संगठन दं बयबो बिनो हायो होनो हायो दा जोङो एबसुनाव बिगासिनो दं दिनैसिम खोन्थाया जे नोंथांमोननि मेमोरेन्डाम जे होदों 125 दा एमेन्डमेन्टनि सायाव जे सुद्रायनायनि नोंसिनि सुद्रायनाय ड्राफ्टिं क्लज नाम्बारफ्रा मा दं बेखौ बिनो हायो नोंथांमोना बेखौथ' खोन्थाया बिसोरो जोंनिथ' नोंथांमोननो हरबावगोन दा प्रेस मिट खालामग्रोमोननानै जों हरगोन पाब्लिकनो खोन्थाहायो बिथांमोना मानो दोनखोमानायनि खारना जाहैबाय 2027 जानुवारियाव जे एग्रिमेन्ट जानाय बिटिआरखौसो सोनो नागिरदों बेखौ खालामोला मा जागोन आं होनबोबाय थादों मोनसे जायगायाव मोननै मोनथाम काउन्सिल थाया जेरखम सानसुमा खुंगुरनि बिटिसि जानाय लोगो लोगो सानसुमा खुंगुरनि क्लजआ बिथांनि एग्रिमेन्टनि टाइमनि बिटिसिआव फैयाखै बिटिसिखौ नाङा होनोबा बिटिसिनि क्लज नाम्बारफ्रा बिटिआरआव फैया लोगोसे मोनसे जायगायाव जायगा दाबनायाव मोनसे संबिधानिक मर्यादा मोना स्टेटास मोना दा बेखौ सोनो नागिरोबा बिटिआरखौ बिथांमोना खायदा खालामगासिनो दङ थारमाने बिसोरनो मावनो थांनाय खामानिफ्रानो जाति द्रहि ट्राइबेल बिरोधि गासिबो उल्था खामानि गोजा दा बेखौ खालाममारोब्ला बिटिआरआ जेनेबा हाबबाय हाबोबा मा जागोन बिसोरनि क्लजखौ फरायदो बिटिआरनि एग्रिमेन्टनि क्लजफोरखौ फरायदो बहाय मा दङ
एक नम्बराव मा मोनगोन दिनैनिफ्राय जोंनो रायजो नांला बिबोना संबिधानाव हाबगोन ना हाबा दे कम्प्रेहेन्सिभ फाइनाल सल्युसन इनटेक किपिं दा टेरिटरियेल इन्टिग्रिटि अफ आसाम स्टेट होनदोंना दिनैनिफ्राय नमस्कारसै जोंनो रायजोबो नांला जेबो नांला बिबोना संबिधानाव हाबबाय बेखौ बोरै दानना गारगोन नोङो बेखौथ' हाया बेथ' क्ल'साव दङ 2 नाम्बारा जोंनि 6 शेड्युला गोमागोन माबोरै गोमायो मानोना बे बिटिआर एग्रिमेन्टआ खय नाम्बार दफायाव खय नाम्बार क्ल'साव संबिधानिक मर्यादा बबे धारानि आन्दाराव लिरजाखो गैया अब्लाथ' जेनेरेल खय नाम्बाराव जादों बेखौथ' गैया बिटिसिआ दङ 6 शेड्युलनि आन्दाराव 3 नाम्बारा गोमागोन बयनिफ्राय देरसिन 80 फारियाव हाबनाय जोंनि बिमानि राव मानोना बिटिआर एग्रिमेन्टआव जोंनि भाषाया आसामनि एसोसिएट लेंगुवेजल' जाथोंसै होनना लिरना लाबोदों होमब्ला 80 फारियाव थानाय स्टेटासआ थाला बे थायाब्लाथ' बिसोरो रायजो राजाफोरजों होसोजागोन बेखौ सिन्था खालामदोंना खालामाखै होसोजाजोबो बिसोरो मानोना 2003आवसो जोंनि बिमानि रावा बिएलटिनि एग्रिमेन्टआव 80 फारिया हाबदों जोंनि बिमानि रावा क्ल'ज नाम्बाराव दा बिटिसिखौ नांला होनबाय नालाय बिटिसिखौ नांला होनोब्ला बनि क्ल'ज नाम्बारफोर दैबानाव गोजावोना गोजावा बेथ' थांफाबाय सानसुमानिखौ नाङा होनबाय सानसुमानि थांफादोंना थांफाखै होमब्लाथ' दिनैनि टाइमाव जोंने बिथांमोना जुदि जर जबरदस्ति जुदि बिटिआरखौ सोबाय थानो नागिरोब्ला बिमानि रावनि स्टेटासआ गोमाबाय गोमाया बोरै लाखिगोन नों बिथांमोना बिटिआरआव लिरनांगौमोन आसामनि सहযোगी एसोसिएट लेंगुवेज जानायजों लोगोसे जोंनि बिमानि रावा 2003आव मोननाय 80 फारियाव हाबनाय स्टेटासआबो थानांगौ बिदिसो लिरनांगौमोन लिराखैथ' गैला जायनि जुनै दा एसोसिएट लेंगुवेज जानायखाय जोंनि भाषाया जेसेबांनाखि एसोसिएट प्रफेसर टिचार गिदिर गिदिर हाई रेंकनि जायफोर साख्रि मावनानै दं गासैनिबो प्रमोसना थाबथानानै दं मानोना नोंसोर एसोसिएटसो एसामिस भाषाखौसो प्रायरिटि होगासिनो दं मानो जोंनि प्रमोसन जाया दाबो दा बेफोरबादि जोंनाव खहा जाबोगासिनो दं आरो लोगोसे जों होनदों जे बेफोरखौ सुद्रायनायनि जुनैनो जोङो 125 दा एमेन्डमेन्टआव जोंनि DGP दुवारान्चल प्रदेश डिमान्ड ग्रुपनिफ्राय जोङो होदों जों होनदों 6 शेड्युला थाथारनांगौ लोगोसे बिमानि रावाबो 80 फारियाव हाबनाया थाथारनांगौ जोंनि रैखा कवच दङ बेवहाय ट्राइबेलफोरनि 75% बिटिसिआव ट्राइबेल रिजार्भ सिटआ रिजार्भेसना बिसोरनो मा लिरदों अल इन्डिया बेसिसआव ट्राइबेलफ्रा जा मोनो जोंनो बेखौ सिटखौ होबानो जाबाय होमब्ला 60टा समस्ति जायोबा अल ओभार इन्डिया बेसिसआवथ' 10%ल' होमब्ला 60टा समस्ति जायोब्ला ट्राइबेल रिजार्भआव खयथा जागोन 6टा 30टा समस्ति रिजार्भआनो ट्राइबेलफ्रा दिनैनि दिनाव बिटिसिखौ सालायनो हायाहां 6टाल' नोङो जुदि ट्राइबेलफोरनि रिजार्भ जायोबा नोङो फैगोन समनि काउन्सिलखौ सोर सालायगोन आधार कास्ट होमब्ला जोंनि गुन्थुङा बै टाइमाव सोर बहा थागोन बहा दोनखोमागोन आरो दानि बावखुंग्रिनिफ्राय लानानै थांनाय इलेक्सनाव 12 जन दास कलिता बर्मनफ्रा मानो गेलेदों मानो गेलेनो हादों मानो केन्सेल खालामाखै दावराव देख्रेबना डिसिनो कमप्लेन होलाबो मानो केन्सेलेसन खालामाखै बिसोरनि केन्डिडेट सारखौलाय मानोना बिटिआरनि थ्रुनो जोंनि काउन्सिला डिग्रेड जानायखाय बै रेफारेन्सखौ लाबोनायखाय अल इन्डिया बेसिसआव जे 10%नै 6टा समस्तिल' रिजार्भ जायो बिनि खारनाव क'क्राझार हाग्रामा सारनि समस्तिखौल' बाद होनानै गेजेरावबो गेलेजोबनायनि इन्सट्राक्सनखौ आदार्स कमिउनिटि दिसपुरा इन्सट्राक्सन होखोमानानै दङमोन गेलेजोबनो हायो 6टा समस्तिखौल' बाद दोननानै मानोना नोंसोरो 10%ल' बिबाय 40 थाब्ला मा जायो 10%आ बेसे मोनब्रैल' रिजार्भ थायो काउन्सिला बाखि समस्तियाव गेलेजोबनो हायो दा बेफोर गासिबो जोंनि थामोनथा रैखा कवच मोनखानाय 2003नि गासिबो खहा जानाय डिपार्टमेन्ट लांफिननाय मनिटर खालामनाय डिसि बे गासिबो एफेक्ट जाजोबगासिनो दं जाबावगोन आस्ते आस्ते बे गासिबो बिटिआर रेकर्ड 125 एमेन्डमेन्टआ गमामायैनो जामारोब्ला रायजो राजानि बबे मेजर आयदाखौ लानानै बियो लाब जानो हागौ जोंथ' इन्डिभिजुवेलि जोङो रायजो राजानि जुनै नङा जोङो एज ए होल इनटेक जोंनि 6 शेड्युल मोनखानाय बिनिफ्राय आरो साबसिन गोरासिन जाजानायखौसो जों लुबैदों मानोना 6 शेड्युला रोखोम दङ जादों जों नुदों जोंनाव पावार खम हरै पावार बारा हिल्सनि एसे खम बा हरैनि बारा 6 शेड्युला एरखम जिनिस
जेरेखम नोङो बुलेट प्रुफ गाना होनबा गावलाबो हाबा बेबादि जिनिस शिडिउल होनदों जेरेखम नेशनेल पार्कआ शिडिउल बहाय नोङो गोदाव सोराव हाबनो मोना 6 शिडिउलाबो मोनसे शिडिउल दा बे शिडिउल 6 शिडिउल कनसेप्टआनो फैदों 1873 नर्थ बेंगल फ्रन्टियार रेगुलेशन एक्ट ब्रिटिशफ्रा दाना होलांदों बे ट्राइबेलफ्रा सानसे समाव गोमाजोबगोन मेनलेन्ड आसाम मेनलेन्ड बेंगलनि मानसिफ्रा बिसोरखौ दखल खालामजोबगोन हाग्रा हुग्रा सिफायना लाजाजोबगोन जायनि जुनै ब्रिटिशफ्रा जोंखौ अननानै 1873 आवनो नर्थ बेंगल फ्रन्टियार रेगुलेशन एक्ट दालांदों शिडिउल एलेखा बेखौ एक्सक्लुडेड एरिया होनोमोन दा बे शिडिउल एलेखानि 1873 नि रेफारेन्सआवनो 1952 आव प्रथम 6 शिडिउल दाजेनदों लाइमारा लुसाइ खासि जयन्तिया गार' हिल्सआ बै 1952 मोननाय आन्दलन खालामनाङाखै मानोना बिथांमोना शिडिउल एलेखा आरो ट्राइबेल मानसिखाय बे समावनो ब्रिटिशफ्रा ब्रेकआप खालामनो गोनांखानायखा आरो बे ब्रेकआप खालामनाय नामफ्रा जाहैबाय खासि हिल्स जयन्तिया हिल्स गार' हिल्स मिकिर हिल्स लाइ हिल लुसाइ लाइ मारा मिकिर बिदिसोमोन दा बेफोरखौ जोंनि मानसिफ्रा अभार स्मार्टफ्रा खायसे सिफायनानै लादों कार्बि आंलं नांगौनो दिमा हासाव नांथारगौनो एखे जाथिनि नामै नांथारगौनो ब्रेकआप खालामनानै लाजोब्बाय दाना संबिधानजों मिलायला जोंनि एलेखानि नामा एक्सक्लुडेड एरियामोन बियो मेकमोहन लाइन चाइना बर्डारसिम नर्थ बेंगलनिफ्राय लानानै बे 18 दुवार्सखौ लानानै कमप्लिट बहाय जेन' मेनलेन्ड सालाक जातिफ्रा बे एलेखायाव हाबनो हाया बेखौ 1873 आवनो दानानै होलांदोंमोन दाना जोङो सिफायना लालायबाय अभार स्मार्ट गोजा 1947 आव होनलायबाय रुपनाथ ब्रह्ममोन ओरैहाय कालिचरणमोन ओरैनि माबाफ्रा होद गपिनाथ बरद'लैया माबा ट्राइबेल बेन ब्लक लानो थिनदोंलै बेन ब्लक लालायबाय बेन ब्लक लानानै दाना थुरा थुख्रि खालामनानै लाबाय सिफायना लालायबाय शिडिउल एलेखा राननानै होलांखानायखौ इनटेक थायोमोनला जोंनि मा लांखानो रायजो जायो दाना 2003 आवनो बे शिडिउलखौनो नांफिनगौ होननानै लोंहोर लोंहोर मानसि थैनानै आन्दलन खालामनानै 6 शिडिउलखौ एग्रिमेन्ट खालामनानै लाफिननांबाय थारमाने गावनो बान्दो जावफुनानै लायो गावनो खैयो जोंना बे रोखोम दा 6 शिडिउलनि कनसेप्टआनो 1873 नर्थ बेंगल फ्रन्टियार रेगुलेशन एक्टनिफ्राय फैनाय बे 6 शिडिउलाव इनार लाइन पारमिट जायो दंफायो जोंनो 2003 आव ला रोङाखै दा जोङो बे मेम'रेन्डामाव इनार लाइन पारमिट बिदों बेखौनो होनदों सुद्रायनाय डाइरेक्ट फान्डिंखौबो नांगौ जोंनाव कनसेप्टआवनो दंखायो 1873 फ्रन्टियार रेगुलेशन एक्टआवनो बे मानसिखौ रैखा होनांगौब्ला जेरेखम नेशनेल पार्कखौ थारकाटा होथेयो जोंनि एलेखा इनार लाइन पारमिट जायोब्रा दा जोंनि मानसिफ्रा बिरोङा इनार लाइन पारमिट मोनोब्ला जोङो बैरागत जेसेबां इनक्रुजमेन्ट जानानै दङ बा नोङो माइग्रेसन जानानै दङ बोजों बोजोंनि बेखौ जों होखारजोबनो हायो मोनसे जोङो अरुणाचलनि बादि सिस्टेम खालामनो हायो मोनसे जोङो पास लानांगौ जानानै फैगोन जानो हागौ बे प्लेन होमब्लाबो नोंने कागज पातियै अफिसियेलि नोङो रिक्सावाला ठेलावाला बिटिसिनि बायरानिफ्राय सालायफैब्लाबो नोंखौ पारमिट इस्यु खालामनो हायो আপনালোকে যাওক আমার ইলেকশন হব খন্ড খন্ডা হয়েছে যিমান বিটিসির বাহিরা অসমৰ মানুহ আছে সব ওলাই যাওক होननो हायो न' लुखुमानायाथ' दूरेर खोथा रिक्सा सालायफिननो हाखामा बे इनार लाइन पारमिट मोनोबा दा बेफोरखौ जोङो ग्रेटार इन्टारेस्टनि जुनै 125 दा एमेन्डमेन्टआव जोङो बिदों आरो लिलि हटेलखौ नोंथांमोना मिन्थिना मिन्थिया लिलि हटेलाव देरहाखांनानै जोंनि काउन्सिलनि मानसिफोरखौ जायखौ मोनखौ बायना लाना खारलाबायो जों बेखौ होबथादों जाय जे दलावनिफ्राय गेलेगोन देरहागोन बन थानांगौ थांथारोब्लाबो बिनि एमसिएलएआ केन्सेलेसन जागोन आरोबाव उपनिर्बाचन जानांगौ मानोना थाखाजों बायना लाङो 2 नाम्बारा जों बिदों गभर्नमेन्ट नमिनेटेड 6 जन जाया होमबा 6 जनना जोंनि बिटिसिआव फैनानै जेनेरेल मेम्बार हिसाबैल' जानानै थाफैगोन एमसिएलए बे नन ट्राइबेला बोरै 6 दोल' इएम मोनफैयो उइलसन हाजदा बोरै इएम मोना बेथ' इलेक्सना गेलेयाखै होमब्ला ग्रेटार इन्टारेस्टनि जुनै जे 6 दोलाव जोंनि प्रजेक्ट जायो होमब्लालाय हेमन्तजों जाय मोजां 6 जन नमिनेटेड 5 कौटि 10 कौटि होनानै इएम बनायदो इलेक्सना गेलेनोङा नेक्स्टआव इएम जाफैयो माबोरै होबथागोन नोंनि 6 दोलाथ' दा होबथानो हाया जायनि जुनै होनदों जोङो बर'नि थामोनथामब्ला 6 दोलब्ला काउन्सिलनि इलेक्सनब्ला ट्राइबेलफोरनिसो इलेक्सनब्ला बाव आधार कार्डआ बोरै इएम जाफैनो मोनो बोथ' जानो मोना दा बेफोरखौ गोबां जोङो क्लजफोर लादों जे जिनिसा फैगौ समाव 125 दा एमेन्डमेन्टआव रोखायै ओंखारबोगोन आरो बियो जोंनि मोनसे रैखा कवच बुलेट प्रुफ बादि मोनसे 6 शिडिउल जागोन धन्यबाद